थमाखै दिनै फुङाव जोंनि प्राइमारि स्कुल दाबो जे जरावासो टिचार स्टाफ रखायै ओ ट्रेनिंनि बागै अन खेरिका जाय नुन सिबाव दाबो प्रेक्टिकल एग्जाम दङ बिखायाव तैनो अन फिजनका एडभान्स तै फाइके जेरै तै माना बागै एते जों yang हादराव सामु खायसे बायदि खायदों थु जेरै खरसा खरनाय आं साफाय सार को आयन अखर नां तखा नै बिखाय जों फाट बिसिङाव फायै जत मेन सुइच जत अफ खाइ बिगासो अफ खायमानि यागला जों जेटा सिनि स्कुल अफ फायर एक्सटिंग्विशर दङ अफ बाय जों जे मानसा जों गथाका बिखाय अफ बिसिं जों सिनि रादाब पिएस कल खायका खायमानि यागला बर फायर सर्विस कल खायका ते फाया कनै अब ताबुक जे डैमेज माने बर सेक्लां सुना on machine जो install खाय जमन बसर बाल खना सर अब install खायमानि बिसा काथि रखा द काम लेते अब हाते तिनि खाम अब खामानि से शॉर्ट सर्किट